बे हाबाफारिया जोंहा आदार बेकवार्ड कास्ट ओबीसी जोंहा यूपीपीएल नि सेल दङ बिथांमोना दिनै रायजोनि मोनसे मेल खुंदों बेयाव जोंनि सरकार जोंनि बिटिआर सरकार बा यूपीपीएल सरकारा मा हाबाफारि लादों बेनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय लोगोसे जोंनि यूपीपीएल हानजानो जे जोंनि नीति आदर्शफोर दङ बेखौ रायजोफोरनि गेजेराव बुंफोरनानै होनो थाखाय बे देवस्रि ओनसोलाव दिनै रायजोनि मोनसे मेल खुंदों बिथांमोना जोबोद मोजां मोनसे परिबेसाव बे मेलखौ खुंबाय थानाय जादों आरो रायजोफ्रा जोबोद जोंनि यूपीपीएल हानजाखौ मोजां मोनहाबथारनानै आरो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोनहाबथारनानै जोंनि बेयाव बयबो दले बले जोंजोंहाय हेफाजाब होफैदों। देरहानाय जोंनाथ' जेबो अपोजिशनानो गैया जोंनावथ' बेहाय एनडीए हिसाबै गेलेगोन नालाय जोंना मोननै एमपी समस्ति दं मोनसे दरं उदालगुरि बेयावबो जोंना एनडीए हिसाबै गेलेगोन बाव जोंनि बीजेपीनि केन्डिडेट थागोन दरं उदालगुरियावहाय आरो जोंनि क'क्राझार लकसभा समस्तियावहाय एनडीएनि जानानै यूपीपीएलनि केन्डिडेट थागोन आरो बे एनडीएनि बा जोंनि यूपीपीएलनि हेंथायै जाय गेलेगोन बे क'क्राझाराव आरो दरं उदालगुरियावबो बिथांमोना गावनि डिप'जिट होनायखौनो मोनफिननाय नङा खुनु अपोजिशन गैया बेयाव जेखि लम्फ' जम्फ खालामा मानो गावसोर जे नमिनेशन होनायाव डिप'जिट होगोन बे डिप'जिटखौनो पास फैसाबो मोनफिननाय नङा बिसोर। हाग्रामाया जिर' जागोन होनना बुंगासिनो दङ सार। हाग्रामाया गावनो जिर' जागोन होनना लादों गावखौनो यूपीपीएलखौ जिर' जागोन होनना बुंदों। यूपीपीएलखौ जिर' जागोन होनना बुंदों बिदि जिर' जागोन होननानै जुदि बिथाङा बुंदों आङो दाखालिनो बुंदों हाग्रामा महिलारि सारा जोंनि आगोलनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दा गोजोनि जाबाय गोजोनि फिल्मखौ नुबाय गोजोनि फिल्माव जेरै आमिर खाना गासिबो बावजोबो गावनि मुंखौबो बावो थिग बेबायदिनो बिथाङा दा चन्दन ब्रह्मखौबो सिनायला बावबाय चन्दन ब्रह्मआ बिनि आगदा आखाइमोन खनथाम केबिनेट मिनिस्टार जादों बिथांजों जेब्लानाखि बिटिसि दाजेनदों डिपुटि चिफमोन चन्दन ब्रह्मआ गावनि बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि प्रबिन बर'मोन ना प्रबिन बर' आसुनि प्रेसिडेन्ट दंमोन बियो आसाम माने अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आसुनि प्रेसिडेन्टमोन आरो बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारिमोन जेब्ला बिपिएफनिफ्राय रिजाइन होबाय प्रबिन बर'आ बिथाङा बेखौबो सिनाया सोरमोनलाय होननानै सोंदों ओंखायनो आं बुंदों बिथाङा बड'लेण्डनि सासे गोजोनि जाबाय गोजोनि। यूपीपीएलजों आरो बीपीएफजों बेसेबां डिफारेन्स जागोन सार? डिप'जिटखौनो मोनफिननाय नङा डिफारेन्सथ' खोथायानो गैया नैबे 2024नि जे लकसभा इलेक्सन दं बिनि उनाव आरो बिपिएफ होननाय थाला बिपिएफआ माने गासिबो बायनानै हानजायानो थानाय नंला आरो गोदो मेरला हानजा दंमोन बर'फोरनि गेजेराव गोमालांजोब्बाय सोरबा पिटिसिए माबा माबि दंमोन बे पिटिसिए बायदिनो बिपिएफआबो जागोन गोमालांसिगोन बिसोर। जोङो गोबां समावनो मानसिफोरनि खुगाफ्रा खोनागासिनो दङ जे यूपीपीएलनि केन्डिडेटआ राजानो जागोन होननानै दोलोआ सायख'मारोबा ओंखारगोन नामा? आङो बुंबायानो थादों आङो सासे साधारन कर्मिमोन यूपीपीएलनि बिराद साधारन सासे कर्मि आं पस्टार सिथाबोमोन आङो साहा बिलाइनानै होयोमोन आं माइक लानानै साउटिं होयोमोन चेयार टेबोल बोथ्रोदनानै होयोमोन मेल मिटिं खुंनानै होयोमोन लिडारफोरनो खिबु थायोमोन जिन्दाबाद मुर्दाबाद होनग्रामोन जोङो दा बे साधारन सासे कर्मिनिफ्राय आङो दा दलनि साधारन सम्पादक नङा होमबा जेनेरेल सेक्रेटारि आङो बिराद सेटिसफाइड आंनि जे प्रग्रेस हानजायाव जे आं बेबायदि मोनसे स्पिडिलि प्रग्रेस जाबोदों आरो दिनै जेनेरेल सेक्रेटारि जाफैनो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों खिन्थु हानजाया जुदि गाबोन आंनो लकसभानि इलेक्सननि थाखाय गेलेनांगौ होननानै आंखौ जुदि बिथोन होयोबा बे बिथोनखौ मानिनानै आङो सासे दावहारु बायदि बारसोमगोन। बर' बुंबाय बे राजुआ তা আজি আমার চিরাং জিলা ওবিসি সেলৰ यूपीपीएলৰ যে ওবিসি সেল আছে ওবিসি সেল চিৰাং জিলাৰ সৌজন্যত আৰু ওবিসি সেল কেন্দ্ৰ কমিটিৰ মানে ইয়াত সহায়ত ইয়াত দেউচিৰিত চিৰাং জিলাৰ দেউচিৰিত ওবিসি সেলৰ এটা পাব্লিক মিটিং ইয়াত অনুষ্ঠিত হৈ যায় তো পাব্লিক মিটিঙত মই দেখিছোঁ ইয়াত আহি আমাৰ ওবিসি সকলো বিশেষকৈ গোৰ্খা সান্তালী ৰাজবংশী তথা আন বিভিন্ন ওবিসিৰ যিবিলাক ওবিসি কেটেগৰীত পৰা আমাৰ সম্প্ৰদায়ৰ পৰা ইয়াত উপস্থিত আছিল তো ইয়াত উপস্থিত হৈ বিশেষকৈ তেখেতসকলে যি ধৰণৰ यूपीपीएলক মানে এটা সমৰ্থন দিছে বা यूपीपीएলক ভাল পাইছে বৰ্তমান বিটিআৰ চৰকাৰ তথা আমাৰ বিটিআৰ প্ৰধান তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যি ধৰণে বিটিআৰ কাউন্সিলটো চলাই লৈ গৈছে আৰু বিভিন্ন আঁচনিবিলাক দৰিদ্ৰ সীমাৰেখাৰ তলত থকা মানে যিবিলাক মানে জনসাধাৰণৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনিবিলাক যেনেকৈ তৈয়াৰ কৰিছে এইটো ইয়াত তেখেতসকলে শুনি তেখেতসকলে ভাল পাইছে বুলি
বুলি মই ভাবিছোঁ আৰু ইয়াত উপস্থিত হৈ বিশেষকৈ মই দেখিছোঁ এই এৰিয়াত UPPLক মজবুত কৰিবৰ কাৰণে UPPLক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে তেখেতসকলে ওলাই আহিছে আৰু আগন্তুক দিনত নিশ্চয় এই এৰিয়াত UPPL OBC চেলৰ জৰিয়ে OBC সকলেও UPPLত ভালকৈ আগবাঢ়ি আহি UPPLক মজবুত কৰিব আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক বহুত দিনলৈকে ইয়াত চৰকাৰত থাকি এই প্ৰপ'জ যি ব্ৰহ্মপুত্ৰৰ উত্তৰ পাৰত যি দীঘলীয়া যি সংগ্ৰাম এটা বড়োলেণ্ডটো লৈ আজি BSc BTC আৰু আজি BTR একৰ্ড যি হৈ গৈছে এই সকলো যিবিলাক BTR একৰ্ডত যিবিলাক মানে দফাবিলাক যিবিলাক মানে একৰ্ডবিলাক যিবিলাক কৰা হৈছিল চুক্তি যিবিলাক কৰা হৈছিল সেইবিলাক ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক তেখেতসকলে সহায় কৰিব আৰু UPPLক সহায় কৰি ইয়াত এটা পাৰ্মানেণ্ট পিছ অনাৰ কাৰণে আমাৰ OBC সকলেও ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব বুলি মই আশা কৰিছোঁ।